Hello guys, आंनि बड'फोर निउस चेनेलाव नोंथांमोनखौ आरो दिनै खनसे बरायनाय जाबाय। आं दा माने मुम्बाइनि फ्लाइट गाखोदों, गुवाहाटियाव गाखोफैदों। ओमफ्राय आरो आं दिनैनो सहैनो हागौदां, माने दिनैनो फार्स्ट गाखोनाय जादों लोगोफोर। नायलांदो, आं नोंसोरनो देखायलांजोबगोन। नैबेबो आंनि लोगो। हाय। नैबे आरो नैबेबो आरो दंबावो लोगोफोर। नैबे गुसुनियाबो लोगोफोर। आरो दा जों गाखोजोब्बाय लोगोफोर। होमबा नायलांदो लोगोफोर। सिनायाखै जानो हागौ, देखायनोसै। Seven to kindly expedite moving, please. हेलौ लोगोफोर, जों दा गुवाहाटीनिफ्राय मुम्बाइ फ्लाइट गाखोदों। दा बे फ्लाइटआ खारगासिनो दं एबा बिरगासिनो दं गोजौजों। दा जों फेसिलिटिखौ मोजां मोनदों, माने गासिबो मोजांजोब आरो रायज्लायनाय होननाय गासिबो मोजाङानो। माने मानसिखौ फुजिनाय बायदि आरो बिसोरबो, जेरै जों इसोरखौ मानसिया फुजियो, थिग बिदिनो बिसोरबो जोंखौ फुजियो। मा नांगौ मा नाङा मोजाङैनो सोङो, मोजाङै रायलायो, खुनु डिफेक्ट गैया। होमबा लोगोफोर, मानसि महरै जोनोम जादोंबा अबसे बिदिनो अनलायनांगौ जायो गावजों गावनो। माने बयनावबो जिउ दङ, बयबो मानसि, बयबो साननो हनो हानाय, बयनावबो गोहो दं। दा होमबा लोगोफोर, जों थांगासिनो। होमबा नायलांबाय थादो लोगोफोर। जों दा हरनि 3:07 ना 3:20 सहैगोन होनना खोन्थाना होदों। मानो होनबा टिकेटआव लिराखै जोंहा सहैनायनि लाइनिंखौ। मानो होनबा जोंनिया दा गाखोनायखौल' होदों, सहैनायखौ होआखै लोगोफोर। बेनिखायनो जों दा माने फाइनाल सहैनायखौ जों बुंनो हाया। मानो होनना बुङोबा दा टिकेटआवबो गैया जाहैबाय, आरो बेनि फारसे जोंनाव इसेबां माने साननायबो गैया, साननो हानायबो गैया। आरो आं एबारसो फार्स्ट फ्लाइट गाखोदों, आरो बेबो बारा गोलावनि नङा, गुवाहाटीनिफ्राय मुम्बाइसिमल'। जोंनि टिकेटआ बेसेबां थांदों होनबा 6,000 6,080 थांबाय आरो 6,080 थांदों। ओमफ्राय होमब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि इउटुबखौ। जाय लोगोफ्रा मोजां मोनो बिसोर नायदो, आरो जाय लोगोफ्रा मोजां मोना बिसोरो गोसोबायदि। माने आंनि इउटुब बड' निउस चेनेलाव माने रावखौबो माना गैया। माथ्र आंना नैबेल' माने गुबुनफोरबायदि सोरबाथ' बुङो नङा होमबा, साबसक्राइब, लाइक, शेयार बिदि खालामनो थिनो नङा होमबा। माने आंनि साननायाव बिदि थिननायबो गैया, आरो आं थिनाबो। माने जाय मानसिया भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, बे मानसिया गावनि गोसोबोथे बानायखायो। माने बेनि गोसोआव जुदि साबसक्राइब बानायनो गोसो दंबा साबसक्राइब बानायगोन, कमेन्ट बानायनो गोसो दंबा कमेन्ट खालामगोन, लाइक बानायनो गोसोबा लाइक खालामगोन, शेयार खालामनो गोसो दंबा शेयार खालामगोन। माने सोरबाफोर गोसो गैथारगौ जोङो माने इउटुबाव बुङोबा लाइक, शेयार, कमेन्ट बेफोरबायदि खालामनो थिनोब्ला बिसोरबो खालामखाया। गोसो गैयि मानसिफ्रा रावबो बिदि खालामखाया। माने मोजां मोनग्रा जाय मोजां मोनो बेफोरसो खालामखायो। ओंखायनो लोगोफोर, होमबा नायलांबाय थादो। हेलौ लोगोफोर, जों दा दिनै नैबे टाइमाव मुम्बाइआव सफैबाय। मुंबई के छत्रपति शिवाजी महाराज अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे टर्मिनल 2 पर आप सभी का स्वागत है। आपकी सुरक्षा के लिए आपसे निवेदन है, कृपया अपनी कुर्सी पर ही बैठे रहें। जों दा मुम्बाइआव सफैबाय, आरो जों
आंनि बारा नोंथांमोननो महरखौ देखायथ'नाय नङा मानो होनोबा आं माखासे जायगा एबा मेगनजों नुनो मोननाय महर मोजां समायना जायगाफोरखौ नोंथांमोननो देखायनो सानदों बेखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। उपलब्ध कर सकते हैं। देवियों से जो आपका चेकिंग एरिया सामान बेड नंबर 8 से प्राप्त कर सकते हैं। Ladies and gentlemen, you can collect your checked-in baggage from belt number 1. I repeat, belt number 1. देवियों से सभी अतिथियों से अनुरोध है कि वे कृपया विमान से उतरते समय सामाजिक दूरी का पालन करें। देवियों से हम सभी अतिथियों से अनुरोध करते हैं कि वे कृपया विमान से उतरते समय सामाजिक दूरी का पालन करें। Ladies and gentlemen, we request all guests to maintain social distancing while refraining from the aircraft. बेल्ट पे मिलेगा सर। दा होमबा जों ओंखारबाय लोगोफोर। तो बेल्ट होगा वहाँ। उसको बोलिएगा कि आप गुवाहाटी से आए एयर गेट माने ओंखारगासिनो जों। ठीक है चलिए सर। होमबा जों थाबायबाय फैद' लोगोफोर नायलांबाय थादो। नाय लोगोफोर ओंखारलांगासिनो जोंबो ज' नै नायलांबाय थाबानो जाबाय नुलांबाय थागोन लोगोफोर। नायदो लोगोफोर गुवाहाटियाव जों बेग चेकिं खालामनो होनाया मुम्बाइआव नै बबाव दंफैयो नै बेयावसो गिदिंबोलागासिनो 1 नाम्बार बेल बियो लोगोफोर नायलांदो बरिया नायदो मोजां जायगा स्टेन्डार्ड बरिया। नोंनि मोनबोबाय बैग चेक कीजिए अपना बैग चेक कीजिए। होमबा बेग नेनांसिगौ जाहैबाय जोङो। আমার न'खर इदि होमबा दोनथ'नोसै लोगोफोर बेखौ एसेखिनिखौनो नायनानै गोजोननाय लादो बाय।